खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि। जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि। गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि। जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि। आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोन्नायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि। खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि। हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि। सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन।
सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन, मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन, नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं, लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोननायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि। जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि। गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि। जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि। आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोननायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि। खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन।
बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन, गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन, मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं, लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि, जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि, साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि, गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि, जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि, आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन।
वृश्चिक राशि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्माना बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोननायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्माना बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन।
समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फाननायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि, आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि, साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि, खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि, जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि, साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि, गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन।
सिंह राशि जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोन्नायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ।
मिथुन राशि साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेन गोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोन्नायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना।
नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि, जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि, साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि, गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि, जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि, आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि, साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोन्नायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि, खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ।
सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2023 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि। जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि। गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि। जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि। आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोन्नायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि। खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि। हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन।
कुम्भ राशि सहायनायनि आंखाल जागोन, गावखौ सामलायनो हागोन, सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ, सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन, मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन, नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो, साख्रियाव सोलायनायनि आसा दं, लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन, गोसोआ जिरायनाय गैयै थागोन, धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन, बिमानिफ्राय रां मोननायनि खाबु थानो हागौ, सासे लोगोआ फैनो हागौ, नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ, खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि। जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि। गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेन गोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि। जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि। आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोननायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि। खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन।
फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन, गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन, मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं, लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि, जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि, साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि, गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि, जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फान्नायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि, आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन।
मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि, साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्माना बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि, खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोननायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, मोनसे बिथांखिखौ मोनफुंनायाव गोब्राब जागोन। फालांगियाव दोनथ'नायनि जाहोनाव रागा जोंनाया जाथावना। नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दोआ मोजां जागोन। जायखिजाया थाबथानाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय खुसि मोनगोन। गोसोआ थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। गोलाव समनि नांलायनायफोरा जोबगोन। वृषभ राशि, जायखिजाया गोनांथार हाबायाव नाङै हेंथाफोर थानो हागौ, नङाब्ला खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। फालांगियारि बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रिजों सोमोन्दो थानाय नोंथाङा मोजां खौरां मोनगोन। जायफोरा मेलेमारि हाबा मावो बिसोरो माखासे मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। समाजाव नोंथाङा मावनाय मोजां खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। मिथुन राशि, साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु थागोन। खामानिनि जायगायाव गोबां मुखुब थागोन। नोंथाङा फालांगियाव लोगोफोर आरो नखरनिफ्राय मदद मोनगोन। राजखान्थियाव गोनांथार खामानि मोननो हायो। गोदान फालांगि जागायनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला इयुनाव खहा जानो हागौ। न' लुनाय, गारि बायनाय, जाग्रा मुवा बायदियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा जुनिया मख'जाथाव जाफुंसारनायनि इसारा मोनगासिनो दं। कर्क राशि, गुबुननि बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। खामानिनि जायगायाव हेंथा थानो हागौ। दावबायनायाव बेसेनगोसा बेसादफोरखौ जुनिया महरै जोथोन ला। साख्रिनि नागिरनाया आबुं जानाय नङा। हाजों सोमोन्दो थानाय नांलायनाया बिजिरसालियाव सौहैनो हागौ। राजखान्थियाव नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ गाज्रि दिन्थिनो नाजागोन। सिंह राशि, जिउ राहानि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा साख्रियाव गावसोरनि लोगोफोरजों बांसिन सोमोन्दो बानायनांगोन। गावनि रागाखौ दबथाय। खामानिनि फोथाराव लोगोफोरजों गोरोबलायै नुजानो हागौ। फालांगिनि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोब्राब हाबा मावनायनि उनावबो सरासनस्रा मुलाम्फा मोनगोन। फोथायनायजों हाबा माव। नोंथांनि साननायखौ पजिटिभ लाखि। खामानिया आबुं जाजासिम रावनोबो खिन्थानाङा। कन्या राशि, दिनै नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान लोगोफोर बानायनाय जागोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्माना बांगोन।
नोंथाङा जायखिजाया गोनांथार खामानियाव मदद मोनगोन। समाजारि जेंनाफोरा नखरारि जिउआव गावजों गाव बुजिलायनायजों सुस्रांजागोन। हा, बिल्डिं, गारि बायदि फाननायनि बिथांखिया जाफुंसारगोन। तुला राशि, आयनि फुंखाफोरा बांगोन। साख्रियाव प्रम'शन मुलाम्फाफोर मोन्नायनि जाथावना थागोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। गावारि फालांगि खालामग्रा सुबुंफोरा गावसोरनि फालांगिखौ मोजां खालामनो नाजानांगौ। गोनांथार हाबाफोरनि सोमोन्दै मोजां नेरसोनफोर मोनगासिनो दं। नोंथाङा मोनसे गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन। मोजां साननायनि थाखाय नोंथाङा समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि, साख्रियाव मासि जौगानायनि खाबु थागोन। फालांगियाव गोदान आनजाद नायनाया मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गैजायै सुबुंफोरा खामानि मोनगोन। राजखान्थियाव पस्ट आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथाङा खामानिनि फोथाराव बिफानि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोननायनि मोजां खौरां मोनगोन। धनु राशि, खामानिनि बिथिङाव हेंथाफोरा बाङाइ जागोन। जायखिजाया गोनांथार खामानिखौ मावफुंनायनि थाखाय गोसोआव सुखुआ बांगोन। मोनसे नाङै गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनायनि खाबु थागोन। आयनि फुंखाफोरा बांगोन। फालांगिनि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गोदान फालांगियाव गोसो होगोन। बिजिरसालिनि केसखौ मोजाङै रैखा खालाम, नङाब्ला मोनसे गिदिर जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि, हाजों सोमोन्दो थानाय हाबायाव खहा जानो हागौ। ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नांलाय-खमलाय जानो हागौ। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। राजखान्थियाव बेरेखाफोरा गोख्रों फोरमान जानो हागौ। नखराव मोनसे बांसिन नारसिननाय खामानिया हरखाबै नुजाथिनो हागौ। फालांगियाव हेंथा होनाया नोंथांनि गोसोखौ गाज्रि खालामगोन। कुम्भ राशि, सहायनायनि आंखाल जागोन। गावखौ सामलायनो हागोन। सोलोंथायारि हाबायाव हेंथा होनो हागौ। सासे लोगोनि हेफाजाबजों फालांगिया गोसारगोन। मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हायो। साख्रियाव सोलायनायनि आसा दं। लोगोफोरा मदद मोनगोन। मीन राशि, खामानिनि फारसे गोसो गुदुं जागोन, नाथाय रायज्लायनायाव समानथि थागोन। गोसोआ जिरायनाय गैयै थागोन। धोरोमनि फारसे लुबैनाया बांगोन। बिमानिफ्राय रां मोन्नायनि खाबु थानो हागौ। सासे लोगोआ फैनो हागौ। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो गोनां जानो हागौ। खरसाया बांगोन।